खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउटिउब चेनेल आरो फेसबुक पेजावहाय ब्रेकआपनि एकदमबारे दुखुजों लिरजानाय आरोना बे खन्थाइया थ' नोंथांमोनाबो खोनासंबा मोजां मोनगोन बे खन्थाइखौ दैथायहरदों जोंहा महन दैमारि फंबाया नै लोगो आंना मोनसे होफैदों थेंक इउ बेखौ लोंनांगौ दा अके थ' बिदिब्ला खन्थाइखौ सुरु खालामनोसै बिदिबा न' ब्रेकआप खन्थाइ आरोना बियो ब्रेकआप जानासो लिरखो ना माखो लिरखो मिथिना मोनलाय आं फंबायखौ एकदमबारे रोसो रोसो बिखायाव हाबलायलायगोन नोंथांमोनाबो बिखायाव हाबजागोन बिदिब्ला खोनासंलांदो लोगोफोर मिजिंनि आन्दोआव खन्थाइनि मुङा जादों आं बेहाय लिरना लादों रोखा रोखा थ' बिदिब्ला खोनासंलांदो मिजिंनि आन्दोआव फैमाल मिजिंजोंब्लाबो सना दं दिनैबो आं नोंखौ नेना फैमाल मिजिंजोंब्लाबो सना दं दिनैबो आं नोंखौ नेना मानो जायखारलांखो नों आंनि जिउनिफ्राय फैफिनदो नों आंनि गोरबो बिखायाव फैफिनदो नों आंनि गोरबो बिखायाव गोसो होनानै नों बस'लांखो मानो अननायनि दौलेनखौ गोसो होनानै नों मानो बस'लांखो अननायनि दौलेनखौ बुजियासै आं नोंनि गासै इसाराखौ बुजियासै आं नोंनि गासै इसाराखौ हांमा थाबाय रजे आंनि जिउआ फेलें जाबाय आंनि सिमांफोरा दाबो हास्थायो नोंनि आंनि बै समनि बुब्लिफोरखौ दाबो हास्थायो नोंनि आंनि बै समनि बुब्लिफोरखौ माबोरै मोनफिननो नागिरना फाग्ला आं माबोरै मोनफिननो नागिरना फाग्ला आं सहाय सहायै दुखुसो होबाय आंनो जुजाइनि अर बायदि रोहो रोहो खामग्लियोसै आंनि बे जिउआ जुजाइनि अर बायदि रोहो रोहो खामग्लियोसै आंनि बे जिउआ सिमां बायदि दान्दिसे फाव गेलेनानै सिमां बायदि दान्दिसे फाव गेलेनानै होलांबाय नों अननायनि फिथिखा बिस आंनो सिमां बायदि दान्दिसे फाव गेलेना होलांबाय नों अननायनि फिथिखा बिस आंनो अननाय होदोंमोन आं सैथो गोसोजों नोंनो नाथाय बेसेन गैयै खालामलांबाय नाथाय बेसेन गैयै खालामलांबाय दाबो दङ नोंनि बै होनाय रादायफोरा दाबो दङ नोंनि बै होनाय रादायफोरा गुबुननिसो जाबाय नों आंखौ नेवसिलांबाय बायफ्लेलांजोब्बाय आंनि गोसो सोलेर बायफ्लेलांजोब्बाय आंनि गोसो सोलेर मानो खालामखो नों आंखौ आनि थानि मानो खालामखो नों आंखौ आनि थानि बबे मिजिंजों गोरोबफैयामोन नों दान्दिसेनि थाखाय जेराव साननायनि जेबो ओंथियानो गैया बबे मिजिंजों गोरोबफैयामोन नों दान्दिसेनि थाखाय जेराव साननायनि जेबो ओंथियानो गैया गोजोन्थों लोगोफोर खन्थाइया एसेनोसै नोंथांमोना खन्थाइखौ माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थ' बिदिब्ला बाय बाय लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामनो दाबाव खन्थाइया माबोरै थ' खुलुमबाय लोगोफोर बाय बाय